जोङो यूनाइटेड बड' पीपल फेडरेशन हिसाबै थांनाय 23 नि 4 जुनाव जोङो माने दादोंमोन दिनै फैयै बेयो 3 बोसोर आगान होबाय आरो 3 बोसोरनि जोङो दिनै धेमाजि जिल्लायाव नैथि खेबनि थाखाय जों कन्वेन्शनेल मिटिं मोनसे खुंबाय बे मिटिंआव जोङो UBPF हिसाबै जों गोबां डेभलप नुनो मोनदों फार्स्ट फैजेननायाव जोङो बिब्दि लैहोर मानसिफोरखौ जों माने दैदेनगिरि बिथांमोनखौ जों फैनाय नुवाखैमोन नाथाय दिनैनि जा मेल यूनाइटेड बड' पीपल फेडरेशना धेमाजि जिल्लायाव अर्गानाइज खालामनाय जा मेल बे मेलाव जों नुनो मोनदों माने मोजां दैदेनगिरिफ्रा जोंजों बाहागो लाफैदों आरो बाहागो लानानै दिनैनि बे मेलनि एजेन्डाखौ हयथ' नोंथांमोना मिथिखागौ जोंहा BKWEC एरियायाव फैबाय थानाय माने इलेक्शन जानो थांगासिनो दङ इलेक्शन आচ্ছা बे इलेक्शनाव जोङो UBPF हिसाबै जोङो थोंजोङै बाहागो लानो हाया मानो होनबा यूनाइटेड बड' पीपल फेडरेशना मोनसे नन पलिटिकल आफाद दा नन पलिटिकल आफाद हिसाबै जोङो थोंजोङै बाहागो लानो हाया बेखायनो जोंनि दैदेनगिरि मेलेमजिबि आरो बर'नि मोजां दैदेनगिरिफोरजों ज' सावरायनानै आरो यूनाइटेड बड' पीपल फेडरेशननि बोसोनगिरि बिथांमोनजोंबो सावरायनानै जों मोनसे डिसिजन लाबाय जे BKWEC आ जिहेतु मोनसे स्पेशल काउन्सिल बर'फोरनि थाखायल' बे बर'फोरनि थामोनथा आरो बर'फोरनि सा सुबिदानि थाखाय बे मोननाय बे BKWEC नि जा काउन्सिलनि जा इलेक्शन बे इलेक्शनाव खालि बर' मानसिफोराल' भट होनो मोनगोन दस्रा जातिया बे माबायाव भट होनो मोना मानो होनबा BKWEC आ सेटेलाइट काउन्सिल बेखायनो जोङो बर'निनो मोनसे BKWEC नि थाखायल' जों बर'नि मोनसे पलिटिकल हानजा जों दानो थिक थाक खालामदोंमोन बे पलिटिकल हानजानि मुङानो जाबाय BPP बर' पिपल्स पार्टी बेयो अनलि फर BKWEC नि इलेक्शननि थाखाय जों दाथारदों बे BPP आ थांनाय जोङो माने 2025 नि 4 सेप्टेम्बरावनो जों बेखौ सेन्ट्रेल कमिटिखौ दाफुंबाय आरो लोगोसे जोङो 30 अक्ट'बरनिफ्राय दिनैसिम माने गुवाहाटीनिफ्राय जागायजेननानै जिल्ला कमिटिफोरखौ जों दाफुङै 30 तारिखै जोङो गुवाहाटीयाव दाबाय 31 तारिखआव जोङो सनितपुराव दाबाय 1 तारिखआव जोङो बिश्वनाथाव दाबाय 2 तारिखआव जों लखिमपुराव दाबाय आरो दिनै धेमाजि 3 तारिखआव जों धेमाजियाव दाफुंबाय जों दाय फैनानै बयनिख्रुइबो साबसिन जों माने धेमाजि जिल्लायाव साक्सेसफुल माने दैदेनगिरिफोरखौ जों मोननो हादों बिथांमोना लैहोर गोसो गुदुं मोदोम लानानै बिथांमोना जों सापर्ट होफैदों जों आफाद दानायाव हेफाजाब होदों आरो दिनैनिफ्राय जों आरो गाबोन जोंहा माने जोंनिया बे तिनसुकिया डिस्ट्रिक्ट खदियायाव जोंहा मिटिं दङ बेयावबाबो जों जिल्ला कमिटि दागोन बेनि नेक्स्टआव जोंहा 4 तारिखआव जोंहा 5 तारिखआव डिब्रुगड़आव दङ 6 तारिखआव सराइदेआव दङ 7 तारिख गलाघाटआव दङ 8 तारिख नगावआव दङ ओमफ्राय हुजायाव दङ मरिगावआव दङ बेनिफ्राय नलबारि बरपेटा बिदि थांनानै जों फोजोबहैगोनमोन जोङो साक्सेसफुली खालामबोगासिनो दङ जेसेबां जों मोनबा दिनैसिम जिल्ला दाफुंबाय बे जिल्लायाव जों रायजोफोरनि लैहोर अनसायनायखौ जों मोनबोनो हादों यूनाइटेड बड' पीपल फेडरेशन हिसाबै जोङो माहारियारि आफादफोरजों गोरोबलायनानै बर' हारिनि जा थामोनथा बे थामोनथानि जों खामानि मावलांगोन जोङो यूनाइटेड बड' पीपल फेडरेशन दाखांनायनि उनावनो जों अल आसाम गिदिंनानै जों नुनो मोनबाय खायफा जायगायाव बर' मानसिफ्रा गावनि राव बावगारबाय कालचार बावगारबाय हारिखौ बावगारलांनो हमबाय धोरोमखौ बावगारलांबाय दा बेबायदिनो जोङो नुनो थाङो जों तिनसुकियानो जा नोङो सराइदेव डिब्रुगड़ बिथिं नोङो नगाव मरिगाव बेफोरनि बर'फ्रा सोरबा राव बावगारबाय राव रोंला दखना गाननो रोंला जोंनि कालचारखौ रोंला बाथौ सिबिया दा सराइदेव जिल्लायावनो जों नुनो मोनदों गोबां माने बर'फ्रा संकरि धर्म लानो हमबाय दा बिथांमोनखौ जों माबादिहाय जोङो बाथौ धोरोम लानानै बा बर'नि धोरोम लानानै जोंनिसिम फैफिननो हागौ बेफोरनि सायाव जोङो एवारनेस केम्प लाबाय थायो आरो इयुनाव लालांबाय थागोन आरो जोङो UBPF दानायनिफ्रायनो जों 3-4 जिल्लायाव जोङो बर' सोलोंनो हानाय मोनसे माने स्कुल माने जोङो गायसनदों जोङो 4सो स्कुल गायसनबाय गुवाहाटीयाव मोनसे सराइदेआव मोननै गायसननाय जादोंमोन दा बेबायदिनो जोङो जातिनि थाखाय जों यूनाइटेड बड' पीपल फेडरेशन हिसाबै सानफ्रोमबो खामानि मावलांबाय थागोन आरो बयखौबो जोङो एवारनेस लानानै बर' जाति हिसाबै थांनानै थानांगौ बे खोथाखौ जों अरायसम बुंलांबाय थागोन आरो
नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।